समायोलै लिंनायखौ बेखौ लानासोनो बे बिथाङा गिटारखौ नै गिटार लांफैदों नै ओमफ्राय गिटार नांगौ गोजा गोथां हनै दामग्राया जोंनिया बे देन्जारखायो इंलिस सुर लागासिनो दं नै गिटारफ्रा नै नालाबो उदुं उदुं दं नै আপনার নাগর দুই সাইডের দিকটা মাপটা আছে এই বড়িয়া বড়িয়া দেখো নাই বড়িয়া মানে তো ফর नै बे मावबाय दामना जोंनि मिनिस्टारा खालि दामना बे समायोलै लिंनायखौ दामनो जिरायबावदो दाबो नै लिंहोबानो नै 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 मोजां दामलै नै वा वा जा दामखायो माजों दामनायखौ जोंनिया बेखौ लाबालानो जाया बङाइगावहा लाबो दामखायो जोंनिया kanan gitar laden ओरैहाय क्रिसमासनि इसिबां नांगौ नोंथांमोना लांफैनो हागोन नै बङाइगावआव इसिबां नांगौ नै जों बर'नि लांफैदों इसिबां नांगौ जायाखै क्रिसमासनि नोंथांमोना नायनो हागोन नै जोङो नायलागासिनो दङ नै जों फैगासिनो दं ओरैबायदि लोगोफोरनै क्रिसमासनि थाखाय मा नांगौ नोंथांमोना नैबे फैनो हागोन बङाइगावआव जोङो बिथाङा नायगासिनो दङ फिसाबानो लांना हैनाय नैबे लाबाय नै गाज्रि लाबाय आंबो माखौबा लानो होनदोंमोन ना जोंनि फिसा बिबा नैबेबायदिया एसे मोजां मोनलै ने बेखौनो लादो जोङो नै क्रिसमासनि जोंनिया लांफैदों नै जोंनि गिर्जानि लांफैदों बे मुथिया माबा हानांलै रायो ओरै माखासेयो बुंनोमोन आंसो नै स्टारबो नांगौ नै बेसेबां नांगौ लोगोबा नोंथाङा नायबाय था नै साइकेल माइदि मोननांगौ जाखाबाय लागिलिबो दं ना आं नोंखौ लानो हागोन क्रिसमासनि थाखाय बिथाङा Braves.